थानाय 16 तारिखआव समबारनि सानाव सामपिलि देबरमा कुचिं सेन्टाराव रोंसोरोंना थांमानि नग किफिलै शक पाइलिया आबनि बागै ताबु सामपिलिनि बुमा बुफासं बेलाइनो वाना लाइजाक गोपाला बिरमान गलाय लाइजाक सामपिलिनि बुमा बुफा लुकुरंनो सुबासु सानहका सामपिलि देब्रमानो जे जागा फानो नगै टंखे कल खाय साहदी हनै हनके नरक तमंनो सामपिलि देब्रमानो जे जागा फानो नगै टंखे ककदों नम्बर कल खाय साहदी ककदों नम्बर 9863608053 सामपिलि देब्रमानि बुफानि मुंखे नान्तो देब्रमा बुमानि मुंखे उषारानी देब्रमा गामि हिनके कयला शहर उनकोटी ग्राम पंचायत जामजयबारी मनसर आमसायो हनके नरक तमंनो सामपिलि देब्रमानो नगै टंखाके कल खाय साहनानि तापकदी।